दे होमबा थांसै जोंफोरो। मासे सासमार बियो नाम्बारखौ होलांबानोथ' जायोमोन ना बा आंनिखौ बिबानोथ' जायोमोन ना आं माबा बेखौ फैनायनिफ्राय नायगासिनोहाय माबा नायफ्लांगासिनो नाथाय बेलाय आंखौलाय मानो नायथारा दे होमबा ना नोंसोरो मालाबा फैबाव दे जागोन दे बैनाय माबायाव फैगोन मागोआव मागोनि सिगांनो फै गुमै आरो नोङो गुबुन लोगो लाबोनाङा दे नों सेलब्रायखौनो लाबोफा दे सेलब्राय जोंना फैबाव दे आरो मागोआवबो फै बिनि सिगाङावबो फैबानो जाबाय नायनोसै आंबो सोलाबो ना सोलाबा आं मागोफोरावसो सोलाबगोन खोमालै अ दे मागोआव सोलाबोबालाय फैथारबानो जाबाय आरो ना गुमै सेलब्रायखौबो लाबोथार दे नोङो गुबुन लोगो लाबोनाङा सेलब्रायखौनो लाबोफा दे जागोन दे माबा आं नोङो दहायो फेसबुकआव फ्रेन्ड माबादोंमोनलै हरदोंमोन नोङो एक्सेप्ट खालामदे औ जागोन दे आं दायो खालामगोन माथो नोंसोर दिनै जोंहानाव थानोनो हागौमोन लांबानो जायो गाबोन फुङावनो थांनो हागौमोन ना नाङा बैनाय दानो हर थाथ'आ र' उनाव थागोन आरो आंहाबो सोलाबाना आंबो गाबोन फुङावनो थांनांगौ दे एबार मागोआव फैबाथाय हर थालांनांगोन खिन्थु माने जोङो हरावसो खाना जागोन हराव खाना जाबासो हिट जायोना हांसो जागोन जोंहा मासे जोङो हांसो फिनो नागिरदों र' मासे नङा मानैयानो दोनगोन मानै जाख'नोनो हानाय नङा जागोन मानैखौबो जागोन दोखो जाखागोन ना आरो हांसोल' जाया बोरमा अमा गासिखौबो साखिनायगोन ना सिफा बिदिबा माथो उदैयानो जायगा थोनाय नङा मानो थोगोन दे नाम्बारखौ बिनोसै नामा सानसेयावनो एसे बोरैबाबो मोनो दहाय फट'खौनो थिखांनांगौमोनलै बेनि मबाइलजों ओमफ्राय वाट्सएपआव लानो हागौमोन वाट्सएप नाम्बारखौ मोनगौमोन ना दे होमबा बैनाय जमुना थाथ' औ दे होमबा बाजै थाथ' नापे था औ दे फैयालासिनो थानाङा आरो मागोआव दे जागोन दे बैनाय सेलब्राय फैमार दे जागोन दे थाथ' थांसै दे आइजों रायज्लायनो थांसै र' दहायबो आब' फैबायना आब' फैनायखाय आङो दहाय रायज्लायनाय जायासै दा जाखांबाय लोंखांबाय उन्दुनोबो सम जाबाय दा मोजाङै रायज्लायहैनि र' आइजों आइयाथ' उन्दुनो हाबाय थेवब्लाबो रायज्लायहैनि नोंसो आइजों रायज्लायहैबाय रायज्लायहैथ'वाखैमोन र' नै दासो रायज्लायहैनि बियानियाबा मा बुङो आंखौबो गाज्रिसो मोनगोन खोमा है मानो गाज्रि मोननो आरो आं दंना आं दङ आं गाज्रि मोननो होआ आरो एसे मोननोबो हानाय नाथाय उनाव हाबानि उनावथ' मोजां जालांगोन ना नों टेनसन लानाङा खेंख्रि आरो नोङो आइखौ बियानि बुंबाय थानांला आइ बिखुनजोसो होनना लिंदो दे जुलिनि उनाव लिंसिगोन दे दाथ' जोङो जुलि जाथ'वाखैना दे जायो बिदिब्लाबो दहायनो रायज्लायगौमोन आङो आइजों नाथाय आब' फैना होबायना आब'नो दानो आं खिन्थाथ'वा जुलिनि उनावसो खिन्थागोन नङाबा बखिसिगोन बियो जुलिनि उनाव आरो एसे बोरैबा जाहैना खोथाया बारा माने रायबाबो बारा रायनो हानाय नङाना औ बिदिनोथ' अनसुमा आरो गांजेमा गोसोमरानि हाबा जानायखौबोथ' खिन्थायाखै न' बिनो दासिमहालागै खिन्थायाखैलै बेनो खिन्थाथ'वा दानो उनाव हारसिं मोनथिबा मोनथिथोंसैलै बिसोर गथ'फोराबा आरो जोंफोरखौ मा सानो माने दा जोंफोरखौबो सानसिगोन आरो जोंफोरखौसो बेसेबा रायदोंमोन बुंदोंमोन मुगैदोंमोन दा गावसोराबो बिदि जाबाय माथो होनना सानसिगोन ना बिसोरो औ थेवब्लाबो बिसोरनि खोथाया एसे आलादा बिसोरजों जोंजों गोरोबालै नंगौ नंनायालाय रामसिं थेवब्लाबो आरो जेबो थेवब्लाबो सेवब्लाबो नङा आङो आइजों रायज्लायहैनि र' खम रागा जोंगोन बियो जोंबा जोंथोसैलै बुरै मानसि आंनो सासेबो बिहामजोखौनो नागिरना होफैनो हायासै बियो दा बिबो अबाव नागिरना मोननो जिखिजाया दाथ' आङो गुबुन सोरबा होफैबाबो आंनो नांला आंनो नोंखौसो नांगौ खिंख्रि मानोबा आं नोंखौ ओरैबायदि गोसो थोबाय दे बिजामादै बेखौनो बुंबाय थानांहाय माबा लाजिखांनाय मोनो आङो बिजामादैसो बुंफ्लांलाय लांबायहाय दे जेबो नङा दे नङा आगोलनिफ्रायनो बिजामादै होननानै गाबज्रिबाय थायोमोन ना बेनिखायनो खुगाया थांफ्लाङोहाय सम सम दे जेबो नङा दे एबारनिफ्राय बुङाबानो जाबाय दे होमबा आं आइजों रायज्लायनो थांनि र' दे एसे मोजाङै रायज्लाय ना आंखौसो गाज्रि मोनो दा मोनथिला दे आरो मोनबा मोनथोंसै बेलाय खैदिन रागा जोंगोनलै नोंनि आखाइनिफ्राय संनाय ओंखामखौनो जानांसिगोन नङाबा सोर संना होबाय थागोन बिनो थांनि र' रायज्लायनो देनाय थांनाय आंबो राजिथ' जाबाय र' थेवब्लाबो माबा एसे बोरैबाबो मोनदोंहाय दा आरो रामसिंआबो गोसोथोथारबायबा आंहाबो इयुननि खोथा दङना आंहाबो फिसालाफोरा आंखौ सैनायनो थाङा न'आवनो फैया हिनजावफोरनि न'सो माबा खोरजिया थाहैजोब्बाय सासेयाथ' सासेयानो बियानैजोंनो हाबा जाहैबाय बेनिखायनो आंबो इयुननि खोथाबो एसे सानबाय आंखौ उनाव सोर नायगोन होननानै मानसिफोरालाय मिनिगोन मिनिनाया थेवब्लाबो उफाय गैया दे मिनि जानांसिगोन आरो बेसेथ' मिनिबाय थानो उनाव आरो बिदिनो थान्दा जालांगोन फार्स्ट टाइमावलाय गुदुं जागोन आरो
थेवब्लाबो उनाव आरो नरम जाफिनगोन दाबा आरो बियानिया मा बुङो माने बेथ' आंखौनो रागा जोंखागोन खोमाहाय एसे बोरैबाबो मोनदोंहाय आंबो हाबाखौबो जागोन होनना बुंबाय जि जाय जाथोंसै दे आरो खमसे खम सासे मानसिथ' मोनदों आङो आंखौ मोजां मोनग्रा गोसोथोग्रा अनग्रा हौवा थैनायाबो बेसेबा बोसोर जाबाय दिनै हौवानि अननायबो मोननो लुबैहाय सम बाराथ' बैसोबो जायाखैना आंनाबो बुरियाखै आङो जाखांबाय लोंखांबाय उन्दुनोसै दे आरो आयै उन्दुनो नागिरदों नामायो औ आबा उन्दुनोसैहाय माथो खालामबावनो आरो जाखांबाय लोंखांबाय बियानिया थानायखायसो बेखिनि आजादिखौ मोनदों नङाबा मा जागौमोन देनाय बियानिया जुदि न'आव थाङोबा जोंनिया बेसेबा खस्थ' जागोन रुवाथिबो नागिरना मोना खैनाबो नागिरना मोना आयै नों बे टेनसनखौ नागारदो आङो नोंनि थाखाय सासे बिहामजो नागिरना मोनबाय मायो बिहामजो नागिरना मोनबाय नंमारगौना नंमारा अबेनि आयै अबेनि माने आयै आं माने मा बुंबावनो आरो बुंदो अबेनि जाखो आंनि बिहामजोआलाय खिन्थादो आरो सोरथ' नागिरना होखो आयै नागिरनायाथ' रावखौबो नागिराखै माबालै आयै मोजाङै खिन्थाखै मानो ना लाजिदों आंखौ बिमाखौनो लाजिबाय नामा लाजियाखैलै आयै माबा आयै आं खिंख्रिखौनो लाखिनो सानदों खिंख्रि सोर खिंख्रि बियानि नामासो खिंख्रि माथो बेखौनोथ' बुंदों आं आयै बेखौनोथ' लाखिनो नागिरदों रामु सिं नों फाग्ला जाबाय नामा आं जेबो फाग्ला जायाखैलै आयै दाथ' बियो आंनि बिखुनजो नंलाना बेफोर जेबो सोमोन्दोआनो गैला बेनिखायनो आं बेखौ हाबा खालामनो सानदों दा रामु सिं फाग्ला जाबाय नामा नोङो बै पापि मानियाबो हाबा जाहैबाय बिथिंसै आरो नोङो बिखुनजोजों हाबा जानो ओंखारबावदों मा जाजोबखौ नोंसोरो आंहासो लाजिनाय मोनबायहाय बेथो मा जाजोबखौ नोंसोरो बिसोर सानैखौसो बुंदोंमोन माथो दा नोंहाबो मा जाखो माथा गरम जाबाय नामायो मोनगोन ना सानसेबाबो मोनगोन नों मानो एथ' मोना जाजानो गिदों आयै आंखौ गांजेमा गोसोम बिमा बायदि रावबो अननो हानाय नङा आरो नोंखौबो नोम्फा खर' होनना बुं नोङो रामसिं नोम्फा खर' नोंहाबो मान सनमान जेबो गैला ना मायो दङ आयै मान सनमान गासैबो दंजोबो होमबालाय बेफोरो मा आयै दादि आं आइ बिखुनजोखौ जोबोद मोजां मोनोना बिनि अननाय मोननायावनो आं बिखौ जोबोद मोजां मोनलांग्रा जालांबाय आयै आरो नोंखौबो जोबोद केयार खालामो जोथोन लायोथ' आयै आंखौबो केयार खालामबानो अनबानो नोङो बेखौ हाबा खालामनो गोनां जाबाय नामा बियो नोंनि बिखुनजोसो फाग्ला आं बुंदोंना आयै बेजों आंहा जेबो सोमोन्दोआनो गैला जेनेबा गोसोम रानियाथ' अनजुमाजोंनो हाबा जाहैबायना दाथ' बियो आंनि बिखुनजो नंलाना बिनियाबो फिसाय गैला आंबो खैना नागिरना मोनला होमबा आं बेखौ लाबाथाय माथो गोरोन्थि जागोन दे जेबो गोरोन्थि जाया एथो मानसिफोरा मा सानगोन ओरैबायदि मिनिगोन आसियाबो बिमानैखौ हाबा खालामबाय आरो दा नोंबो बिखुनजोखौ आं सहायनो हाला आरो मोनगोन ना नोङो मोनगोन नागिरबानो मोनगोन खैनाखौ मोनबाबो मोनलाबाबो आंनो रावखौबो नांलालै आयै आंनो खिंख्रिखौल' नांगौ माने गांजेमा गोसोम बिमाखौल' नांगौ बिनि अनगा आंनो रावखौबो नांला पापिफोरा नोंसोरबो गोसथोलायलायबाय दङ आरो ना सिरि लाजि गैयिफोर ओहो आयै बेफोरबायदि नङा नों गोरोन्थि सानदों आइ बिखुनजोआ आंखौ गोसथोआ आंसो बिखौ गोसथोयो हारसिं थेवब्लाबो दा बियो आंजों जुलि जानो राजि जाबाय नङाबाथ' बियो आंखौ मोजांखौनो मोना आंजों जुलि जाया होननासो बेसेबा बुंबाय दंमोन नाथाय आंबो आरो बिखौ गोसथोथारो होनना बुंबाय नालाय बेयावसो राजि जाबाय एसे लाजि गैयि गोजा नोंसोरलाय बे बियानियाबो लाजिया नामायो जेखिजाया आयै बिनिथ' जेबो गोरोन्थि नङा मानो गोरोन्थि गैया नोंखौ बियो नाङा होनना बुंनो हाया नामा सोरबाखि बिजामादैजों हाबा जायो नामा लासिंसिंनो जाया आयै दाथ' जोंनिया बेफोरबायदि सोमोन्दो गैलाना आयै जेखिजाया आंनो गांजेमा गोसोम बिमाखौ नांथारगौ बेखौ मोनाबा आं थैगोन मा बुंदों नोङो रामसिं मानो बिनि नोंसोरो आंनि मान सनमान गासिखौबो जाजोबहोबाय आयै हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय मोनथिया आं मानो एथ' मोजां मोनग्रा जालांबाय आइ बिखुनजोखौ बिनि अनगा आं रावखौबो हाबा खालामा आरो आं बेखौ मोनाबा थैगोन मा सानगोन मानसिफोरा मिनिगोन जोंफोरखौ बिसोरजों आं संसार जाया आं खिंख्रिजोंसो संसार जागोन सोरबाया मिनिया आंहा बेफोरजों जेबो लोब्बा गैया आइ आंखौ बादा होनाङा आं जोबोद मोजां मोनो बिखौ
नोङो आंनि बिमा बिनिखायनो आं नोंनियाव सोंनो फैबाय आयै जोंफोर सानैखौ जुलि जानो हो अननानै जुलि जानो हो बिबो राजि जाखाबाय आयै जोंफोर सानैखौ जुलि जानो होमारगोन ना नोङो आं मोनथिया दे होमबा आयै आं खिंख्रिखौ हाबा लागोन आयै अनगोनथ' बियो आंखौ जोबोद नोंखौबो जोबोद अनगोन नुवाखै नोंखौबो बेसे केयार खालामो थेवब्लाबो आबा मा सानगोन मानसिफोरा आयै मानसिफोरनि खोथाखौ बाद हो आयै बेफोरबायदि बादा होबाय थानाङा नों आंनि बिमा बिफाफोरा बादा होबानोथ' उनाव बोरैबा जालाङो बेनिखायनो नोङो आंखौ बादा होनांला आयै आं जुलि खालाममारगोन दे आयै माथो बुंबावनो आरो दे जागोन दे जुलि जाबानो जाबाय नोंसोरो आयै नों बेफोरखौ जेबो साननाङा मोनथिगौना आंजों बिहा जेबो सोमोन्दो गैला नों मोनथिखागौ माथो बेनोथ' आं जेबो मोनथिया नोङो जि खालामो खालामबानो जाबाय दे आयै आं खिंख्रिनि अनगा आं रावखौबो हाबाखौनो खालामखाया बेखौ हाबा खालामबाथाय जों जोबोद मोजाङै संसार जालांनो हागोन आयै नोङो मा आंनि मोजांखौ नागिरा नामा दे नागिरो दे माथो जुलि खालामनो होबायानो आङो माथो आरो बुंबाय थाखो थेवब्लाबो आयै नों गाबबाय दङदि दे गाबाखै दे आङो थांबायनिफ्राय आं उन्दुनोसै नोंबो थांनानै उन्दुहैबानो जाबाय हर जाबाय दे होमबा आयै उन्दु मा दिन नुबाय थाखौलै आंलाय बेफोरखौ बुरि बैसोआव सासेयाबो बिमानैखौ लाना खारना हाबा जाहैबाय दा नै सासेयाबो बिखुनजोखौनो हाबा खालामनोसैनो दा मोनाबाबो थैयोनो माथो उपाय दङ आरो दे जाथों दे बादा होबाय थाला आं रावखौबो अनसुमाया आंनि फनखौबो रिसिभ खालामाखै बबाव थांखो बियो दिनै सानसेया फैयाखै न'आव आं जोबोद गिनाय मोनबाय माबे आंखौ नागारना थांबाय ना मायो दासिमबो न'आव फैला बेनि टेनसनावनो ओंखामखौनो जायाखै आं दिनै खर'खौ बोरैबा मोनजोब्बाय आङो एथ' गोबाव जाबाय दासिमबो फैयाखै दहाय फुङावनो ओंखारलांदों 9थासोआव मोनासिगोनानो फनखौबो 100 बारसो हरखाबाय रिसिभ खालामा अनसुमा नों फैफिन आंनि थाखाय फैयाबाबो गथ'नि थाखायसो फैना नोङो अनसुमा आं मालाबाबो सानाखैमोन बेफोरबायदि जागोन होननानै थाबिस खोमानाय लोगो लोगोनो आंनि जिउआ सेस जालांबाय सानसेबो मोजाङै उन्दुलाङा खर' गिदिंग्रा जाबाय आंनिया बिथिंजाय प्रेगनेन्टबो मा जागोन दा प्रेगनेन्ट समावसो बे थाबिसाबो गोमानो मोनबायना ग्रह नांदों आंनिया ग्रह ओइ हिन्जावनि मोखांखौनो नायनो बायो आं अनसुमा नों फैबाय एथ' गोबाव थांना थाहैनायमोन आं बेसेदि गिदोंमोन आरो एथ' फन खालामदों आङो नों मानो रिसिभ खालामा मानो फन हरलाबाय थायो नोंलाय फन हरबाय थानाङा दे बिदि अनसुमा नों लोंदों औ लोंदों आं लोंदों मा गाज्रि मोनदों नामा आं लोंनायखौ गाज्रि मोनदोंबालाय थांसै होमबा गाज्रि मोनाखै अनसुमा थेवब्लाबो नों मानो एथ' बिदि लोंना फैदों नों जोबोद फेबाय माथो बेलाय आंनिसो गोसो आं लोङो लोङा हा नोङो आंखौ बादा होनो सोर आं नोंनि हिन्जाव नों आंनि हौवा आरो नोङो आंनि गथ'नि बिफा दा बेखौनो बुंबाय थानाङा बाल बेफोर गासैबो भुलावसो जाजोबनाय मोनथिबाय नों आंनि बिमानैसोमोन नों आंजों मानो हाबा जानाय मानो हाबा जानाय नोंसो लाबोदों आंखौ नोंबोथ' आंखौ गोसथोयोमोन ना बादोलै बेफोरखौ बै समाव आंहा मायबा सनि नांदोंमोन खोमा सनि नङाबा आं नोंखौ गोसथोनो बिमानैखौनो दै अनसुमा बिदि दाबुं आंनि खाथियाव दा फैखा मोनथिबाय नोंनि खाथियाव थाया आं आरो आं नोंनि मोखांखौनो नायनो बायो मोनथिबाय आंथ' दिनै बेयावबो थाया बे रुमावबो थाया आं इसिङावसो थाहैनोसै मोनथिबाय नों बेयाव था बायो आं नोंनि खाथियाव थानो आरो लासिं सिं मोनो आं नोंथ' आंनि बिमानिसो दै मा मावफ्लांना लाखोलै आं हमस्लाबनानै मोनासै नोंखौ आं बोरै दै आरोथ' नोङो आं जौ लोंनायखौ गाज्रि मोनदों गाज्रि मोनदोंबा थांगोन आं बेनिफ्राय जेबो आपत्ति गैया आरो खोनासं
आं दिननिफ्राय सानफ्रोमबो लोंगोन जौखौ मोनथिबाय मानो सानफ्रोमबो जौ लोंनांगौ बेमार जागोन जाथों थैथों आं मोनथिबाय आंथ' दा थैबासो मोजां मोनगौमोन थैनोबो रोङा बेनिखायनो थाब थैथों होननानै जौखौनो सानफ्रोमबो लोंग्रा जासिगोन आं आरो खिन्थु बादा होनो मोना बादा होबानो आं बिनिफ्राय फिउसिखासै मोनथिबाय गोसोआव लाखि मा जाबावगोन लोगोफोर दाखालि बावै भइस गैयि भिडिअफोरखौ दाबो सोरबा सोरबि माने नायनो आसा दं आरो ना माने बिसोरो मिलायहैनो रोङाखै आरो सोरबा सोरबि आंनि बुंनायफोरखौ नुवाखै खोमा जेबो खोनायाखै आब' भइसआनो गैया माथोआनो गैया होननानै कमेन्ट हरबावदों आरो ना आंनो सोरबा सोरबि बेनिखायनो आं दिनैबो नोंथांमोननो खिन्थाफिनसै लोगोफोर दा नोङो भिडिअ नायबाय थागोन ना नोङो जे भिडिअखौ नायबाय थादोंना बे भिडिअ खेबसे थुना हो ओमफ्राय सायाव सेटिं ओंखारगोन दे फिसा सेटिं लिरनाय थाया ओरैनो फिसायै थागोन ओमफ्राय बै सेटिंखौ थुबानो जाबाय ओमफ्राय एडिअ ट्राक ओंखारगोन आरो ना ओमफ्राय बेयाव थुना होबानो जाबाय बेयाव थुनाय लोगो लोगोनो मोनसेया जाबाय करियान अरिजिनाल आरो मोनसेया जाबाय इंलिश US बिदि ओंखारगोन आरो ना मोननै अपसन ओमफ्राय नोंथांमोना करियान अरिजिनालाव थुबानो जाबाय होमबानो भइसआ जायो ना माने भइसखौ खोनायो माने नोंथांमोना गोबाङानो रोङाखैबोनो औ नोंथांमोना बांसिनानो रोङाखै आरो ना 100%आव 20 बा 30%फोराल'सो रोंदों आरो ना बेनिखायनो आं दिनै खिन्थाफिनबाय आरो ना दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो एसेनो फोजोबनाय जाबाय मोनथिला आरो ना दिनैबो माथो फैगोन ना फैया भइस फैगोन ना फैया बेनिखायनो बांद्रायबो गोलाव हगारथ'वा आरो ना दिनैबो गिनाय मोनदों आं लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरो ना दिनैबो खोनायाखै आब' होननानै जुदि खोनायाखैबा आरो खोनायाखैबा नोंथांमोना सेटिंआव थांनानै मिलायना नायबानो जाबाय आरो ना जाय जायबा रोंगौ आरो सोरनियाबा जायाबोनो दे होमबा लोगोफोर ना नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा जुदि भइसखौ खोनादोंबा लाइक कमेन्ट हरबानो जाबाय आरो ना आरो लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय थाथ'लायदो लोगोफोर थेंक इउ